जाबाय थानानै गाबख्राव गाबसिबो जादों जों मोसौ मैसा बोस्लाबनो हायाखै बोखारनो हायाखै इमान खस्थ' जाबाय दै दाबो जोङो ओंखामबो मोनजायाखै साहाबो मोनलोङाखै जोङो गथ'फ्रानो आलाय सिलाय दाउ अमा गासिबो लांजोब्बाय माइनि गोलैजोबदों दुलि बैसां माइनि माइ बाख्रि ओरैनो दोबैलांजोब्बाय गासिबो आलाय बिलाय गोदाव सोरावसो जोङो दा आरो दा फैबावबाथ' बांसिन फैबावबाथ' जोङो थानोनो जायगाखौनो मोननाय नंला लामायावसो थांनानै दंहैयो जोङो दा मालफोरखौ गासिबो लामासो बोथेनानै दोनहैजोब्बाय मा बुंनो जोंनायाव बहुद नेतागिरि दङ नेतागिरि दा माबा दङ एम एमएलए दा बेफोरखौ जोंनि गामिखौ जेबोखौनो नायाखै बिसोरो दा समाव बिसोर जोंखौ नागिरफैयो नुवाखै दिनै दैया फैबाय फैनानै नै बेसेबां गथ'फ्रा बेसेबां जालाय जाखाय जादों दा गथ'फ्रा बहा दोनगोन बहा मागोन मोसौ मोसा मानै माथाम गोजावलांबाय बोरमा गोजावलांबाय अमा गोजावलांबाय दा मा खालामगोन दा सरकारा जुदि जोंखौ एसेबो नायाबा नायलाय बेसेबां दैया फैदों बेसेबां खहा जाखो नैयाव माथावरि मोनसे दं माथावरिया बैजोंसोमोन नै दसे समावनो मा खालामखो हो आरो दा दसे 2 घन्टासो थाबावबाथ' आरो दंबावोसो दा मा खालामगोन जोङो खमसे खम बेखौ जोंखौ एसे नायनांगौ जों गथ' गथायखौ लानानै जों बहा थांगोन बहा रायजो जाहैगोन हो बेफोरनि थाखाय जोङो दिनै गाबनांगौ जाबाय उन्दै गथ' गोरलै गथ'फ्रा बेसेबां दा ओंखाम बिगासिनो दै बिगासिनो गथ'फ्रा जेबोखौनो मोनजायाखै फुंनिफ्राय देरफुनाय गथ' बिसोर ओंखाम जानो हानाय गथ'फ्रा ओरैनो ओंखाम राननानै दङ दा आरो मा बुंबावगोन बेफोरखौ नायनानै सरकारा एसे जुदि जोंखौ हेफाजाब होयोबा जों गोजोननाय थागौमोन दा सरकारा जोंखौ जेबो हेफाजाबखौनो होआ जों दा मा बुंनो दे जाहाथे बे सरकारा जोंखौ एसे नायो बिनि थाखाय आं सरकारखौ खावलायबाय आरो गासिबो रायजोआनो नुजोब्बाय माबायदि जादों
बाल्थिंआ 4:30 बाजियाव फुङावनो फैदों आं सिखाराखैमोन बाल्थिं शब्द खोनाबाय थानानै सिखारबाय एकदम दैया खेबसेनो हुरमुर फैदों हुरमुर फैनानै जोंना दाउ अमा बोरमा गासिबो गोजावलांजोबदों माइ माइरंबो जों थिखांस्लाबनो हायाखै माइआ माखासे जोंना थांबाय दाउ अमाफोराथ' दोनैथ' थांजोबखाबाय जों दा माइ एसे दं माइखौ जों बोखारस्लाबनो हादिया दैया जेनेबा फैना हुरमुर फैनानै एकदमबारे जों मालफोरखौनो जों बोखांस्लाबनो हायाखै दा जोंना नैबेयावनो जोंना EM GM MLA फोर दङ जों थांनाय नैबार थांनाय माबायावनो जोङो बाल्थिंनि पर्सन खानो जों नाजादोंमोन खुनु माने EM GM MLA फ्रा खुनु गुरुत्व होआखिसै नों नांबाबो जों जोंनि बाथ्राखौ गनायाखिसै दा दिनै 7:30 बाजियाव दैया फैदों जों दा माइ माइरं जों बोखारस्लाबनो हायाखै दाउ अमा गोजावलांदों दाबो जों साहा पानि जों लोंनो मोनाखै ओंखाम मोनजायाखै आरो दा नै दैयाथ' रानाखै आरो खराव फैबावो जों मा बेब'स्था खालामनांगौ আমি EM GM MLA পেতাও আগতে আমি কৈছিলোঁ আমাৰ ইয়াতে প্ৰদৰ্শন দি মাথাউৰিৰ কাৰণে মানে সিহঁতে কোনো গুৰুত্ব নিদিলে চৰকাৰে হাতত নল'লে নলৱাৰ পিছত এতিয়া আমি আজি এই অৱস্থা যে চৰকাৰে যদি হাতত ল'লেহেঁতেন মাথাউৰিৰ কাৰণে আমি এনেকুৱা কষ্ট ভুগি থাকিব নালাগিল হয়